खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव प्रहलाद ब्रह्मनि बेरेखा गोख्रों फिनजाथाय होदों बिजेपिनि एमसिएलए राजीव ब्रह्म बिथाङा बे समाव प्रहलाद ब्रह्मखौ चेलेन्ज खालामदों जे बे समाव प्रहलाद ब्रह्मआ फैथों आंखौ बनरगाव बियाबाव फेजेन फैथो हागोनब्ला आंबो नायगोन होननानै गोख्रों फिनजाथाय खालामदों बिथां राजीव बांगाल बिथाङा प्रहलाद ब्रह्म बिथांखौ बुंदों बे गाव खर' गोनाङाथ' बिदि बाथ्रा बुङा आंथ' बेयाव थाफानाय मालाय मा जानो मेला मानसि दंनो बे सिङाव आंनो खिथाहरग्रा बे बिराद गाज्रि खोथा बुंदों आंखौ नायगोन आं बे आंखौ फेजेननो हायो नामा बुङो गामियाव फेजेनथों बे हायोबा चेलेन्ज खालामदों जे बिथाङा बे समाव आंखौ बनरगाव बियाबाव फेजेननो जुदि सानदोंब्ला बिथाङा फेजेन फैदो हागोनब्ला होननानै गोख्रों बाथ्रा बुंदों बिथां राजीव बांगाल बिथाङा थारैनो मख'नांगोन जे बे समाव प्रहलाद ब्रह्म बिथाङा बुंथिदोंमोन जे बे समाव राजीव बांगाल बिथांखौ फेजेनगोन होननानै बिथाङा बाथ्रा बुंथिदोंमोन आरो बे बाथ्राखौ लानानै बिथां राजीव ब्रह्म बिथाङा गोख्रों फिनजाथाय होदों जे प्रहलाद ब्रह्मआ जुदि बिथाङा गोहो दंब्ला आंखौ फेजेन फैथो आंखौ बे समाव बनरगाव बियाबाव फेजेन फैथो जुदि हायोब्ला होननानै गोख्रों फिनजाथाय होदों आरो बिथाङा बुंथिबावदों जे राजीव ब्रह्म थामहिनबा गावखौ बे समाव सिनायनानै लाथों बिथाङा माबे दैदेनगिरि बे समाव सिनायना लाथों बे समाव प्रहलाद ब्रह्मआ माबे समनि बिथाङा सोमावसारग्रा बा आन्दोलनकारि होननानै बाथ्रा बुंथिदों गोख्रों फिनजाथाय खालामदों जे बे समाव राजीव बांगाला प्रहलाद ब्रह्मआ माब्लानि आन्दोलनकारि होननानै बाथ्रा बुंथिदों राजीव बांगाल बिथाङा आरो बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंथिदों जे बे समाव आङो जे बड'फाखौ बाननाय मानसि थामहिनबा बड'फाया जेब्ला मुंख्लं जादोंमोन बा बिथाङा रुंसारि जादोंमोन आरो बै समाव आङो बड'फाखौ बाननाय सासे दैदेनगिरि थामहिनबा बै समनिफ्राय आङो आन्दोलन खालामनायजों लोब्बा थानाय सासे आङो हार्डकोर दैदेनगिरि होननानै बाथ्रा बुंथिदों बिथाङा बबे समनि सासे आन्दोलनकारि होननानै गोख्रों फिनजाथाय होदों राजीव बांगाल बिथाङा एथजित काहानि मा बेलाय माब्लानि आन्दोलनकारि बेलाय जोङो उपेन्दाखौ बानबोनाय मानसि थैनायाव हाखर फबनायाव सोर बानदों जों दाबोसो जोंहा दतमानि जारा दं कलबराय दं एबसु बुदां दङ अरखि दं जों बाननाय मानसि मा मिथिगौ बे आन्दोलननि सोमोन्दैलाय साथा आथिं देनानै जोङो आन्दोलन खालामबोनाय लिडारफोरनि आन्दाराव जोंबो हार्डकरनि वार्कारखा भलन्टियार फर्स एबसु मुभमेन्टनिफ्रायनो जोङो हार्ड वार्कार एकदम हार्ड वार्क खालामग्रा मानसिखा जोङो लिडार नङाब्लाबो लिडारफोरनि उन थाफानानै जों खामानि मावो साथाथिं देबोनानै मा मिथिगौ बे प्रब्लेम आरो बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव सोरबा सासे दैदेनगिरिखौ आङो बेफोरबायदि बाथ्रा बुंनांगौ थामहिनबा बुंगोन होननानै आं सानाखैमोन नाथाय बे समाव प्रहलाद ब्रह्मआ जे गाज्रि बाथ्रा बुंदों बेनि सायाव आङो बाथ्रा बे समाव बुंदों आरो गुबुन फारसेजों बे समाव बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जायाव आंनि जोबोद मदद गोरा बा बिथांमोननि जे खौरां दैथायहरग्रा संगालि दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजीव ब्रह्म बिथाङा बुंथिदों जे बिपिएफ राजखान्थि हान्जायाव गोबां थांदों नाथाय बैफोर सुबुंफोरा आंनो गासिबो जाथायफोरखौ फोरमायहरो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजीव बांगाल बिथाङा आरो बिथाङा गोख्रों चेलेन्ज खालामदों प्रहलाद ब्रह्म बिथांखौ जे बिथाङा जुदि दम दङब्ला बिथाङा जुदि गोहो दङब्ला बे समाव बनरगाव बियाबाव आंखौ फेजेननानै दिन्थिथों होननानै गोख्रों फिनजाथाय होदों बिथां राजीव ब्रह्म बिथाङा खोथाफ्राथ' बुंथों आंहा बेखौ खर' सानांगौ जेबो गैया जाय बुंदों बे गाव खर' गोनाङाथ' बिदि बाथ्रा बुङा आंथ' बेयाव थाफानाय मालाय मा जानो मेला मानसि दंनो बे सिङाव आंनो खिथाहरग्रा बे बिराद गाज्रि खोथा बुंदों आंखौ नायगोन आं बे आंखौ फेजेननो हायो नामा बुङो गामियाव फेजेनथों बे हायोबा बिक्रम नङा मा प्रहलाद सरि प्रहलाद मा नाम बेना टाइटेला आं बेखौ मिथिया बे प्रहलाद बिथाङा आंखौ गाज्रि खोथा बुंदों मोनसे गाज्रि लेंगुवेज बाहायदों आरो बियो आंखौ स्टाडि खालामनानै नायथों बिदि बुंनाया थिग नङा खिन्थु
आंबोथ' गावनि एगेन्स्ट मेरला बुंनो हायो बुङाना आं बिनि एथ'जित काहानि मा बेलाय माब्लानि आन्दलनखारि बेलाय जोङो उपेन्दाखौ बानबोनाय मानसि थैनायाव हाखर फबनायाव सोर बानदों जों दाबोसो जोंहा दतमानि जारा दं कलबराय दं 100 बुदां दङ अरखि दं जों बाननाय मानसि मा मिथिगौ बेलाय आन्दलननि सोमोन्दैलाय साथा आथिं देनानै जोङो आन्दलन खालामबोनाय लिडारफोरनि आन्दाराव जोंबो हार्डक'रनि वार्कारखा भलन्टियार पस्ट एबसु मुभमेन्टनिफ्रायनो जोङो हार्ड वार्कार एकदम हार्ड वार्क खालामग्रा मानसिखा जोङो लिडार नङाब्लाबो लिडारफोरनि उन थाफानानै जों खामानि मावदों साथाथिं देबोनानै मा मिथिगौ बे प्रब्लेमालाय आं बाहा मा नों गाज्रि खोथा बुंदों बियो खिन्थु आं बिनि एगेन्स्ट बुंनाय नङा आंहा मानसिनि एगेन्स्ट बुंनो आंखौ हाजारखि गाज्रि बुंब्लाबो आङो उसुबिदा मोनो बुंफिननो जायखिजाया बुंथों बियो मिडियायाव बुङाखै बिथाङा बुंदों बियो सिङाव मिटिं जानायाव बेखौ दा सानदों नामा बे गासिबो बिपिएफनि मानसिजोंबाव आंनि गोबां मानसि दंबाव थांदोंमालाय मा जानो सिङाव गासिबो आंजों लिंक दंजोबो ओंखायनो आङो देरहानायखौ खुनु सिन्था खालामाखै देरहागोन आरो दे मोनसे गोजोनथाव खौरां बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउट्युबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन